खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजीब बसुमतारी हाग्रामा महिलारि बिथाङा शिबसागराव फैनानै भट बिनो फैया नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दुखुनि समाव दावबायफैयो थारैनो बे बाख्नायजाथाव बाथ्राखौ बुंदों शिबसागर विधानसभा बियाबनि एमएलए अखिल गगৈ बिथाङा आरो बे बाथ्राखौ बुंनायनि गुबै जाहोनानो जाहैबाय बा बुंनांगौनि गुबै बाथ्रायानो जाहैबाय जे शिबसागर ओनसोलाव थाद'नाय गैयै गिलु बालु दैनि बाना जानायजों लाख लाख सुबुंफोरा रिलिफ केम्पआव जिउ खुंनो गोनां जादों आरो 80निबो बांसिन सुबुंफोरा जिउखौ खोमानानै लानो गोनां जादों आरो बैबायदि ओनसोलाव थांनानै दिनै बिटिसि सरकारनिफ्राय गोबां दैदेनगिरिफोरजों लोगोसे बिटिसिनि गाहाय खुंगिरि मानाव गिदिर हाग्रामा महिलारि बिथाङा शिबसागरनि गुबुन गुबुन रिलिफ केम्पआव थांनानै दै बाना जानायाव गावनो हाब्रुबारियाव दैबारियाव थांनानै दुखुथिया सुबुंफोरजों दुखुखौ रुजुफाहैदों बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा आरो बेखौ लानानैनो दिनै अखिल गगৈ बिथाङा बाथ्रा बुंदों बे समाव मख'नो नांगोन दि थांनाय समाव जाबायदि हाग्रामा महिलारि बिथांनि सायाव अखिल गगै बिथाङा गोबां जाख्ल'नायनि सिन्डिकेटनि बाथ्रा बुंदों नाथाय दिनैनि समाव बेफोरखौ मोनफ्रोमबो बाथ्राफोरखौ ज्राब दोननानै बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि गुबै आखलखौ एबा आखुखौ फोरमायनानै बाथ्रा बुंदों दि हाग्रामाया जोंनियाव फैनानै भट बिनो फैया एबा रायजो राजानियाव फैनानै भट बिनो फैया नाथाय जोंनि दुखुनि समाव फैयो बे बाथ्राखौ बे बाख्नायजाथाव बाथ्रा एबा गनायथाव बाथ्राखौ दिनै हाग्रामा महिलारि बिथांखौ थांखिना बाथ्रा बुंदों अखिल गगै बिथाङा शिबसागर ओनसोलाव दैबानाजों भुगिनांनाय दुखुनांथाव सुबुंफोरनो बिटिसि सरकारनिफ्राय अनसुंथाइ हैदों गोबां मुवा बेसाद लानानै थांदों बिटिसि सरकारनिफ्राय दुखुथिया रिलिफ केम्प थानो गोनां दुखुथिया रायजो राजाफोरनो दिनै शिबसागर ओनसोलाव दानिया नायलांदों बिदिब्ला एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों जे बिटिसिनि चिफ मानाव गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा दुखुथिया रिलिफ केम्प थानांनाय आरो गावनि बेसेन गोसा जिउखौ खोमाना लानांनाय दुखुथिया नखरफोराव माबोरै दावबायहैदों नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड बुब्लिनि एक्सक्लुसिभ भिजुअलनि गेजेरजों आबुङै नायलांदो हाग्रामादे आमार यात भोट বিচাৰি নাহে কিন্তু বানপানীৰ সময়ত আহে এই ডিফাৰেন্সটো আমি বুজি পাব লাগিব যে আমাৰ অন্তৰৰ যিটো টান যে যেতিয়াই মানুহ বিপদত পৰিছে আপোনাৰ সময় বিটিচিৰ পৰা তেখেত আহি উপস্থিত হৈছেহি এনে হুদাহাতে হোৱা নাই 10,000খন বিছনা চাদৰ লৈ আহিছে 10,000খন আঁঠুৱা লৈ আহিছে 10,000টা মানে আপোনাৰ ফেনাইলৰ বটল লৈ আহিছে 10,000টা ব্লিচিঙৰ পেকেট লৈ আহিছে আপুনি নিজে ভাবক যে তেখেতে নিজে গৈ পানীত সাঁতুৰি নাদুৰি কেনেকৈ গৈ মানুহক সহায় কৰি আহিলে তাৰ পাছত আকৌ তেখেতে দুটা কথা দি গৈছে যে ইয়াৰ 2খন বা 3খন গাঁও ৰিহেবিলিটেট কৰি দিব 1 নম্বৰ আৰু 2 নম্বৰ কথা দিছে যে মলিয়া ভেটাৰ যিটো মথাউৰি সেই মথাউৰিটো 13 কিলোমিটাৰ তেখেতে বন্ধাবৰ কাৰণে চৰকাৰৰ লগত ব্যৱস্থা কৰি দিব তো এনেকুৱা এজন মই ভাবোঁ যে মহানুভৱ এনেকুৱা এজন লিডাৰ যিজনে নিজৰ অঞ্চলৰ সমস্যা নোহোৱাৰ পাছতো সেই অঞ্চলৰ সমস্যাটোক নিজৰ বুলি ভাবি লৈ যি ধৰণে আগবাঢ়ি আহিলে তাৰ কাৰণে মই তেখেতক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাইছোঁ